बिजोंनि गेजेरजों गोबां नायगिरिफोरा कमेन्टनि गेजेरजों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनिसिम खावलायहरदोंमोन दि राजेन बर'आ बिटिसि सरकारखौ अनसायनो थाखाय गुरै खावलायहरबाय। लोगोसे लाभा कुमार बर'आ हेल्प हार अनारेबल बिटिसि चिफ सार आरो सासिमाहान नार्जारिया बयनोबो होबाय जेब्ला बिटिसि सरकारा होलायदो बयखौबो नायलायदो समान मेगनजों होनना खावलायहरदोंमोन। जेब्ला थांनाय बावैसो समाव गोरिब नखरनि फिसा टीना बसुमतारिया मुं थिसननो थाखाय रांनि आंखाल जानायाव गावनि लाजिनायखौ दोनथ'नानैब्लाबो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनिसिम खौरां बिजोंनि गेजेरजों रांनि मदद बिदोंमोन। बेबादिनो अलखदाव गोग्लैनाय सुबुंखौ जेरै इसोरा बोखांफिननानै लामा दिन्थियो, बेबादिनो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया अलखदाव थानाय सुबुंफोरखौ मदद होनानै थांना थानायनि फारसे लामा दिन्थिदों। मानोना खैफोदनि समाव गावजों गाव मदद होलायनायानो सुबुंनि धोरोम। बेबादिनो हारि हारिसा धोरोम बायदि बासियालासे जायनो मददनि थाखाय खावलायदों बिनोनो आखाइ फोलावदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया। CET उथ्रिसारनानै गोदान दिल्लीनि पन्डित दीनदयाल उपाध्याय नेशनेल इन्स्टिट्यूट फर पार्सनेल विथ फिजिकल डिसेबिलिटियाव बेचेलर अफ अडिय'ल'जी एन्ड स्पीच लेंगुवेज पेथोल'जी हाबाफारियाव मुं थिसननो हानाय टीना बसुमतारिनो 2,50,000 रां होयो। टीना बसुमतारिया बाक्सानि खाख्लाबारिनि थागिबि। बे हेफाजाबा बिखौ गोजौ सोलोंथाइ लाबाय थानो आरो गावनि सिमांफोरखौ जाफुंहोनायाव मदद होगोन। थारैनो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया रोंगौथि गोनां फरायसाफोरखौ मदद होनो आरो सोलोंथाइनि गेजेरजों लाइमोनफोरखौ गोख्रों खालामनो नाजानायखौ नुनो मोनदों। बिपिएफ दोलोनि मावथिफोरा बयबो सोलोंथाइनि गेजेरजों गोजों इयुननि थाखाय जयै हाबा मावनायनि थांखिजों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि बिथोन बादियै हाबा मावगासिनो दं। जेरै खावलायनाय एरै रांनि मदद मोननो हानानै टीना बसुमतारिया खौरां बिजोंनि गेजेरजों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिखौ साबायखर बावदों। टीना बसुमतारी आं खोला गुथुलेगो गामिनि आं थांनाय कमन एन्ट्रेन्स एग्जामाव आं उथ्रिसार जादोंमोन, जायनि जाहोनाव आङो चिफ सारनिसिम हेल्प बिदोंमोन। आङो एडमिशननि थाखाय सारनाव हेल्प बिदोंमोन। सारा आंनि हेल्पखौ खोनानानै सारा आंखौ हेल्प होबाय। दा सारा आंनि एडमिशननि थाखाय आंनो 2.5 लाख फैसा होबाय, जाहाथे आं बे कर्सखौ मोजाङै फरायना कमप्लिट खालामना फैनो हानाय बायदि। सारमोना आंखौ बहुत हेल्प खालामबाय आरो जोंनि बिटिसिनि सारमोना बिपिएफनि सारमोना आंखौ जोबोद हेल्प खालामबाय। दिनै बिब्दि सारमोननि हेल्पआनो आं बे फैसाखौ मोननो हाबाय आरो जोंनि निउसनि सारमोनाबो आंखौ गोबां हेल्प खालामदों, जायनि जाहोनाव दिनै आङो बे फैसाखौ मोननो हादों। सारमोना आंखौ गोबां हेल्प खालामबाय। आं बेखौनो बुंनानै दोनथ'नो सानबाय। गोजोन्थों।